लोगोफोर दिनै जोंनि इउटुब चेनेलाव बयखौबो फिन बराय हरफिननाय थाबाय। आंनि बोराया दिनै चावमिन जानो मिगि जानो लुगैदोंनो। बेखायनो आं मिगि बनायनानै दिनै बोरायनो जानोसै। डिलिभारि बारि मिगि जानो लुगैसोदोंनो। बेखायनो बनायनानै दिनै जाहोनि र' दावदै दैनि होनानै। या मिगिया बिमा फिसा फिफा जमा जानोसै। दखानाव दोङो बिसोरो, आं एवबाय थादो हारसिं। इनि दावदैया दैनिल'। दावदैयाबो दाम गोसा नालाय बारा होजाया, बेखायनो दैनिल' होनोसै। सान्दुं गोसाब्रा इमान सान्दुं गोसा, बेयावनो आंखौ मिगि एवनो होदो। इमान बादो आङो। उफाय गैया, बाबाबो दा एवना होनांसिगोन। हाबा जाबाय जितिया हौवानि खोथा मानियाबाबो जाया, मानिनांसिगोन। एवनानै बरिया जाहोनि र'। मा जागोन मा मागोन मोनदोंनो। थाइजौ खान्थालाबो दसेनो जोब्बाय जायै जायैनो। बोथोरानो नांस्लाब मोना थाइजौ खान्थाल जानाया। बेखायनो थाइजौबो गैला खान्थालबो गैला, मिगिखौनो जानांसिगोन। उपाय गैया। माला मोनगोन दा। आयौ दै रानसिगोन, जि गोदौदोनो। बारा दै गैला। ओइ नै फिसाजो आरो मा जालायखो, मा जादो? मा इयो? हा? दे गोसा होनलाय। सेंग्रा लाबोलायबायनो मालाय। बिमायंआ लाबोना फैदो आंनि बिजावजालिया सेंग्रानि दखाननिफ्राय। नै मिगिया जाबाय। दा बोरायनायसै। रोसि बाङाय दोनबाय लोंनो थाखाय। बिदिसो जायो नालाय मिगिखौ, बेखायनो रोसि बाङाय दोनबाय। सेंग्राखौबो जानोसै, मिगिखौबो जानोसै। बाबाखौ लिंहरदो मा। बाबाखौ लिंहरदो। गोसाखाय नै सान्दुंआ बा, माने नायनोनो हाया र'। सान्दुंआ ओरैबायदि दुंदो। हे भगबान, ओरैबायदि सान्दुं दुंदो। ओंखारनो हाया न'निफ्रायनो। है खोनादोंना? फायला इथिं खाबिना नाखा। नै जाजोबसै। जोंनि बेथाला एखे जानो लुगैनाया ओरैबायदि लुगैदोंना, बेखायनो जाग्रोथारनोसै हायनानै। जारला बेनो एवना होनो एवनाया आंसो जानो लुगैसोबायलै। जागोन ना जाया? मिगि जागोन ना जाया? मिगि जाबायथ' र'। मिगि जानोसै दानिया। होनोसै फिसाजोनो बानाय होनोसै। बेखिनिखौ बोरै हारसिं जाजोबनो हागोन हाया, गेन्द्राया उदै गेन्द्राया। फिसाजो
बेनो एवना होनाया आंहासो जानो लुगैनाय हाथारलिया आंसो जानोसै दानिया मोनामदो खारदो एने मा होनबावदे मा मोजां संना होदो जायाखैसो होनबावबाय भगबान हर जायाबा आं जागोन आंथ' गोजानावनो थांदों हर जागोन आं थां बेबायदि सङो था बायहेरायाव ओंखारना ओंखारलां आया बाथिखौलाय मानो लांदो आरोलाय बाथिखौ लाना खारबावबायसो नै जाया होननाया हो हो सोरनि आंनि नङा सुनु हो आंसियो सोरनि फिसाजोआबो देनजारसै नै हायनि हरनै जाया होनदो ना मोनामदो खारदो होनदो ना नोङो गेन्द्राद्रा नै बा गेन्द्राद्रा अदिया एरैनो देराखै लैयागै जानानैसो देरदो आंनिया नाय रायखसाय नै जाया होननाया मोना खारदो होननाया भगबान रायखसाय नै लाय लोगोफोर इमान रायख' गिम्बुआ सेस सोना लासोदोलै भगबान मोनामदोबाबो जादों मोनामनायखौ जानायखायनोथ' उदै देरदो मानसिया बिदिसोमा जि रायखस बायदि सोदोलै नै लायनो थांबावबायसो नालाय